खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावरा दिख्रेब नार्जारिनि देहायारि थासारिया लोरबां थासारियाव थांनाय 11 मार्चनि फुंनि समावनो बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय क'क्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादों। बिथांनि हार्टआ विक जासिनदों आरो बिथांनि गल ब्लाडारनि स्टनखौ थाबैनो अपारेशन खालामनांगौ आरो बिथांनि बिखा मावनाया जोबोद लोरबांसिन जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिस प्रशासननि मते बिथांखौ गुवाहाटीनि CMCHआव रिफेयार खालामनो नाजादों, नाथाय दावरा दिख्रेब नार्जारि बिथांनि खावलायनाया बेनोदि बिथाङा मोनोब्ला आसामाव थानाय गावारि देहा फाहामसालिफोरावनो अपारेशननि थाखाय थांनो थाखाय सरकारनिसिम खावलायदों। BTC ओनसोलनि गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि सायाव बिथा खालामनानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बावखुंग्रि बियाब औवाबारि दाउखिबारियाव BPF दोलोनि हानजा सुरनाय आरो सुबुं गौमा हाबाफारि लोगोसे रायजोफोरनि थुबुरमा हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि, BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारि आरो BPFनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बे सरकारनि दिनाव BTC ओनसोलाव मा जादों मा जाया बयबो बुजिबाय। प्रमद बर'आ जि मिसुलिया बियो फोरमान जाबाय। बिनि थाखाय दिनै गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी BTC ओनसोलाव रायजो जानाय गासिबो ओंखारबोदों जोंनि BPF दोलोखौ सापर्ट खालामनो। जों लुबैयो BTC ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो जौगाथायखौ। दिनैनि जानो गोनां मेट्रिकनि बिगियान आयदानि आनजादखौ सोंथि बिलाइया लिक जानायनि थाखाय केन्सेल खालामनायनि उनाव दिनैनि केन्सेल जानाय बिगियान आयदानि आनजादखौ फैगौ 30 मार्चआव खुंफुंनाय जागोन आरो JR हायार सेकेन्डारि स्कुल गानिग्रामाव केन्सेल खालामनाय HSनि इंराजि आयदानि आनजादखौ फैगौ 28 मार्चआव खुंफुंनाय जागोन होननानै आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रानथ पिगु बिथाङा फोसावदों। दिनै क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय औवाबारि दाउखिबारियाव BPF दोलोआ BTC ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि सायाव बिथा खालामनानै दोलोआरि हानजा सुरनाय हाबाफारिजों लोगोसे रायजोफोरनि थुबुरमा हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो MCLA धनेश्वर गयारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि UPPLआ फैसाखौ जाया, खनसेयावनो मनयोसो, खामानि मावा, खामानिनि फैसाखौ 1 लाख 2 लाखनि खामानि दंब्ला 10,000 खामानि मावनानै 90,000खौनो जायो। जाय चिफ EM बिथांमोनानो 20% जायोब्ला PCDCनि मेम्बाराथ' जाखागोन होनना। देग्लायनि मेट्रिक आनजादखौ सेबाया 3 मार्चनिफ्रायनो खुंदोंमोन। जागायजेननायनिफ्रायनो मेट्रिक आनजादखौ सेबाया गोग्गो आरो थार खुंथायजों खुंफुंनायाव फेलें जादों। दिनैनि जानो गोनां बिगियान आयदानि सोंथि बिलाइया ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव आनजादखौ केन्सेल खालामनाय जादों। बेखौ लानानैनो दिनै एबसुआ आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला महकुमायाव सानजौफुनि 12 रिंगायाव खुद्रिसारनाय हाबाफारि लायो। बेबादिनो बिजनि दखरा एबसुआ मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइया लिक जानायखौ लानानै खुद्रिसारनाय हाबाफारि लायो आरो मेट्रिक आनजाद खुंफुंनायाव खनले फेलें जाबाय थानायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया गावनि बिबानखौ एंगारनांगौ नङाब्ला गावनि गोरोन्थिखौ सिमान लानांगौ होनना बुंथियो। लोगोसे बे सोंथि बिलाइ लिक जानायनि सायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बुङो दि आसाम बायदि रायजोआव खनले HSLC आनजादनि पेपार लिक जाबाय थानाया जोबोर लाजिथाव होनना बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।